Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दा बे भिडिअआवहाय जोंनि टेन्ट हाउसनि बारै आं एसे खोन्थानो नागिरदों मानो होनोबा गोबां मानसियानो सोंहरदों बबेनिफ्राय लादों सोर खालामनानै होदों डिजाइनखौ बिदि होननानै लोगोसे खायफा सानदों जे गोबां खरसा थांदों नामा बेफोरबायदि बानायनायाव होननानै नाथाय बेफोरबायदि नङा जानाखि जोंनि क'क्राझारनि लकेल टेन्ट हाउस बेनिफ्रायनो लानाय टेन्टखौ आरो बेयावहाय जानाखि जि लोगोसे चेयार आरो बिबारफोर बिसोर गासिखौबो बेनिफ्रायनो मोनजोबनाय लकेल टेन्ट हाउसनिफ्रायनो नाथाय डेक'रेशननियावहाय आलदा जाहैदों मानो होनोबा बे डेक'रेशनखौ टेन्ट हाउसनिफ्राय बानायाखै आंनि हासबेन्डासो गावनि अन आइडियाजों बानायदों जे अबे कालारनि जिखौ अबे जायगायाव होनांगौ माबायदि डिजाइन खालामनांगौ बबे साइडथिं माबायदि रोखोमनि बिबारखौ होनांगौ बे गासिबो लोगोसे स्टेजआवहाय माबायदि स्टेजखौ बेसे गुवार खालामनांगौ लोगोसे स्टेजआव जानाखि हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायो चेयार बेफोरखौबो माबायदिखौ लानांगौ बे गासिबो आंनि हासबेन्डनि आइडिया मथे जाजोबनाय दा नोंथांमोनहाबो जुदि बेफोरबायदि खालामनो गोसोबा खालामनो हागोन नाथाय बेजों लोगोसे गोबां खोथा हाबनानै दंबावो बेयावनो बेनो जाहैबाय माने बेयावहाय टेन्ट हाउसनि मालिकजों एसे रायलायनायफ्रा सिगांनिफ्रायनो मोजां जानांगोन मानो होनोबा खायफा हायो होनो बाट उनावहाय खालामनो हाया दा बेबायदिनो नै दा जेन'बा आंनि हासबेन्डाहाय जाबायदि गावनि अन आइडिया खालामदों बेखौ गावनो थाफा नायफाजोबनानै खालामफानांदों मानो होनोबा जानाखि आइडिया खोन्थादों बेजों बै बानायग्राजों मिलायाबो जानो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोनाबो बानायोबा बेखौनो गावबागाव नायनानै बानायनांगोन आरो लोगोसे खायफा सानदों माने बिराद खरसा थांदों बे टेन्ट हाउसखौ बानायनायाव दा बिदि नङा जानाखि लकेल टेन्ट हाउसआ गावसिनि प्राइस लायो बे सेम प्राइसजोंनो बानायनाय दा नोंथांमोनाबो जुदि लुगैयोबा गावबागाव बानायनानै लानो हागोन बयबो आखाइ खबनानै होदो आदाबा जेनि थाखाय हौवा गोदाननि हिन्जाव गोदाननि दा जोङो हाबानि सिगांथ' जेबो भिडिअ खालामनोबो मोनाखै खिन्थानोबो हायाखै ब्लगनि थाखाय खेबनाय जायासै नाथाय जोंना स्पेसियेलि मामा मिगरासाहाय गावनि खुगाजोंनो एक्सप्लेन खालामना होदों मा जायगायाव मा खालामदोंमोन दा बिनि थाखाय बिथांखौ गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरनाय थाबाय So guys I want to show you the places hey ro नोंनि रिल्सआवबो आंनि कनभारसेसना थांनांगौ अके चिल हा So guys निस्थारनि हाबानि जोबनानै थांबाय रिसेपसना जोबनानै थांबाय हाबायाथ' मैयानोमोन ओमफ्राय दिनै रिसेपसना जोबखांनानै दिनै फुंबिलिनि सम फैबाय स' लास्ट ममेन्ट आरो मेम'रि हिसाबै जेनेबा लकेशन्सनि जों मोनसे भिजुवेल लानानै दोननो सानदों स' जोंना बे डाइरेक्सनाव थांनानै नैबेयाव जों फट' प्लेस दोन्दोंमोन नोंथांमोना नायनो हागोन Ready? Okay, so main final point जेराव जोंनिया हाबानि नेक्स्ट दिननि उनाव जोंना रिसेपसन बेखौ हौवा गोदाननि फारसेनिफ्राय जोंना ओंखारदों बेनि डाइरेक्सन फारसे जों आवगायगासिनो Excuse us guys. Yeah, we are there. Excuse us guys. So डाइरेक्सना लामाया जोंनिया गोलाव नोंथांमोना देखायनोसै जों बेनिफ्राय स्ट्रेट वाक खालामनानै जोंहा जुदि स्ट्रेट पइन्टआव थाङो जोंहा रिसेपसननि जानाय लोंनायनि फारसे नोंथांमोना जायगाखौ मोनहैगोन So main stage जोंना फाइनाल जायो रिसेपसनाव अलवेज दैट इज वाइ जों अदर प्लेसेसखौ जों देखायग्रोदों स' जोंनि जानायनि लकेसना जाहैबाय बिथिंजाय थांनांगोन नोंथांमोननो जों इसिबां गाहामै देखायनोबो हाया जानो हागौ अबस्थाया बे लेभेलाव थानाय नङा मानो होनबा हाबाफ्रा जोंना रिसेपसना जोंना जोबखांबाय नालाय बाट सामहाउ अ ब्लिं फुटेज जों देखायगोन स' गेट इट And next the final destination मोनसे रिसेपसनाव हिन्जाव आरो हौवा गोदाननि थाखाय माने मेइन स्टेजआ अबे जायो नोंथांमोनखौ जों बेयाव बरायबाय हालोदखौ नायना नोंथांमोना जोबथारिखौ बुजिनो हागोन स' बेयाव नोंथांमोना इमाजिन खालामदो जुदि बे प्लेसआ अर्गेनाइज जायोबा बेसेबां समायना जानो हागौ स' जोंना केमेरामेना लांसिगोन स्टेजहालागै And जोंनि नेक्स्ट प्लेसआ जाहैबाय जों फट' प्लेसखौ देखायग्रोदों मानो होनबा बयबो एक्साइटेड जायो फट' लानो सोरनिबा वेडिंआव फैखांनायनि उनाव एन्ड जोंनि मेन एन्ट्रेन्सआ जाहैबाय नैबेथिंमोन And
बिनि उनाव गाबज्रिगासिनो दं स्टिल जों जोंनि खामानिखौ मावगोन एन्ट्रेन्सजों हाबनाय लोगो लोगो जों जोंनि गेस्टनि थाखाय जिरायनो थाखाय जायगा बिनि थाखाय जोंनि लन्डेफ्राबो हार्ड वर्क खालामदों व्हाइट पेइन्ट खालामदों आवार्स एन्ड आवार्स लानानै स्ट्रेट देखाय मोजां देखाय इनभिटेसन बर्डआ जोंना बेमोन गाइस जेखौ बाय हेन्ड पेइन्ट खालामदों जोंनि बिहामजोखौ लायनायनि सिगां नेक्स्ट जिरायग्रा सिटिं प्लेसनि सिगां आनफर्चुनेटलि जों अन खालामा होल प्रपार्टिखौ एरियाखौ स' गारिनि पार्किंआ जोंनि मोनायाव बेयाव सोना दोननाय जाबाय सारअन्थाइबो गोलैनो हागौ ग्लास बायनायखौ जों एफर्ड खालामनो हाया स' बेयाव जों सिटिं एरियाखौ दोनदोंमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बेनिफ्राय मेइन न'आ जोंहा जाहैबाय जोंना राइट टार्न खालामोब्ला जोंना बेयाव हौवा गोदाननि न'मोन गेटआ बे एन्ट्रेन्सआ बेजों जों हिन्जाव गोदानखौ बरायदों बेयाव जोंनि गेदेर गोलावफोरखौ जिरायनानै गासिबो हाबानि रिचुवेल जेसेबां मावनांगौ बेखिनिखौ मावनानै जोंनि खुलुमनाय आरो बाथौनि उजों हाबा जानाय हिसाबै जोंनि बाथौआ ओरैथिं गोलैयो न'नि बिनि उनाव जोंनि बिहामजोआ हाबदों नैबे न'नि गेटजों बे न'आव